खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 फेब्रुवारि बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि बिदाया गोदान रादाय खानो हागोन, नखराव खुसिजों साग्लोबसारगोन। वृष राशि, नोंथांनि मोजांखौ नुनानै सुथुरा हिन जागोन, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। मिथुन राशि, देहायाव हरखाबै सानाय सुनाय सोमजिगोन, सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। कर्कट राशि, खामानिफ्रा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। सिंह राशि, समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, समाजाव नोंथांनि माना बांगोन। कन्या राशि, रांखावरिनि जाहोनाव गावनि जाथि खुरमाजों दावराव दावसि सोमजिगोन, सुथुर जाना थागोन। तुला राशि, गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। वृश्चिक राशि, नोंथाङा सानस्लाबनो हायियाव गोरोन्थि हाबा मावगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। धनु राशि, नखराव धोन दौलत बांगोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। मकर राशि, दिनै नोंथाङा गोथार खामानि मावनो हागोन, गोसोआव गोथार साननाय सोमजिगोन। कुम्भ राशि, नोंथांनि बिबाना गाहाय फारसे हायगालांगोन, दुखु दाहानि सान जागोन। मीन राशि, गोसोआव साननाय बायदि खामानिखौ मावफुंनो हानाय नङा, साना जेथो गोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुनगोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला basic computer education, English speaking environment आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे य'गानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288, 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।